खुलुमबाय दिनै 28 एप्रिल 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि गोदान लोगो आरो फालांगियारि बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृष राशि हेफाजाब होनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि गावनि सावस्रिखौ जोथोन ला। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कर्कट राशि सावस्रियाव गोजोन थागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। सिंह राशि नोंथाङा मोनसे सारप्राइज मोननो हागौ। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कन्या राशि नोंथांनि अननाय आरो लोगोरिनि सायाव गोग्गानाय थागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि फालांगि जागायनायनि सानखांथिया जाफुंगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृष राशि रांखान्थियारि थासारिया नर्मेल थागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि फालांगियाव मोजाङै मावफुंगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि फालांगियारि रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कुम्भ राशि नखरारि जिउआव गोरोबलायनायनि थासारि नुनो मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि सासे लोगोखौ मदद खालामगोन आरो खामानियाव हेफाजाब होगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।